हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासिबो बड' जब निउसनाव बरायना लाग्रोबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आङो रिजनिंनि मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय मैयाबो आं नोंथांमोननो रिजनिंनि मोनसे भिडिअखौ होखांखाबाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायाखैबा चेनेलाव थांनानै नायग्रोनो हागोन जाहाथे नोंथांमोना एसे मिथिनो हायो रिजनिंआव जोंहा माबायदि कुइसन फैयो दा लोगोफोर जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो नोंथांमोना माने बे ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4 एग्जामनि थाखाय माखासे गोनां कुइसनफोरखौ बर' रावै मोनबाय थानो हागोन लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन दिनैनि कुइसनाव मा दङ इफ सामार इज कोडेड अ रानार द कोड फर विंटार इज लोगोफोर आं बे कुइसनखौ बर'नि लिरनाय जायासै दे नोंथांमोना अब्लाबो बे जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जोंहा बे रिजनिंआव कुइसना बर'नि जाब्लाबो बेहाय माखासे इंलिशआ वर्डआ थाखागोन दा बेनिखायनो अब्लाबो आं नोंथांमोननो माने बर' रावजोंनो माखासे खोथाखौ बुजायहरगोन नोंथांमोना सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया दा बेहाय बुंदों जुदि सामारखौ जोङो रानार हिसाबै लानो हायोबा एबा लिरनो हायोबा अब्ला जोङो विंटारखौ मा हिसाबै लिरनो हागोन बेहाय बेखौ बुंदों आरो लोगोफोर दा बेहाय नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन मोनब्रै अपसन मोननो हागोन दा बेहाय नोंथांमोना जेबो बुजियाखै जानांगौ दा नोंथांमोना मा खालाम लोगोफोर कपि दिहुनबानो जाबाय माने नोंथांमोना माबाखौ दिहुनबानो जाबाय बहिफोर दिहुनबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना नैबेखौ मा खालाम सामारखौ जों मा हिसाबै लिरनो हायो रानार सामारखौ नोंथांमोना गोजौआव सिगां लिरग्रोदो बिनि उनाव बिनि गाहायाव नैबे रानारखौ बेहाय नैबे सिदा गाहायाव बेबायदि लिरबानो जाबाय कपियाव रानारखौ जेरै आं नैबे नोंथांमोना लिरनानैबो होखादों नोंथांमोना नायनो हागोन नै सामारखौ बेबायदि लिरबाय बिनि उनाव रानार दानिया नोंथांमोना मा खालाम नैबे वर्डफोरखौ नायबानो जाबाय एस आर बे वर्डखौ नाय आरनि उनावहाय जोंहा मा जायो लोगोफोर एस जायोना नैबे गाहायनिफ्राय ओरै गोजौआव थांदों बेहायबो इउ दङ बेहायबो इउ दं बे एके दानिया नैबे दङ एम निफ्राय मा जायो जोंहा एन जायो अब्ला जोंहा गोजौनिफ्राय गाहायाव फैगोन ना फैयाखै एम निफ्राय एन जायो बेहायबो सेम एम निफ्राय मा जायो एन जायो दा बेनिफ्राय इआरआथ' एखेखा बेहायबो इआरआ एखेखा दा बेखौ जोङो बुझनो हाखाबाय अब्ला जोंहा बेबोथ' सेम जानांगोन विंटार दङ दा बे विंटारखौ जोङो गाहायनि बबेजों मिलायनो हायो बेखौ नायदो नोंथांमोना बेहायथ' होखादों जोंहा बेनिफ्राय मा जायो ओरैजाय थाङो अब्ला जोंनाबो बे मा जानांगोन ओरै जानांगोन अब्ला दा डाब्लिउनि सिगाङा वर्डआ जोंहा मा लोगोफोर बि नंगौना नङा बिआ फैबाय दा बेहायबो इउ खामोन बेहायबो इउ खामोन दा बेहायबो आइ दङ जोंहा बेहायबो आइ दङ दा बबे जाखो जोंहा लोगोफोर नैबे अपसन नाम्बार बिआ जागोन ना जायाखै एन्सारा बे जादों आरो आं बेखौ एसे मोजाङै बुजायहरबावनो नोंथांमोना जेनेबा बेखौ गैया होननानै नोंथांमोना सानना लाबानो जाबाय आरो आं एन्सारखौ बे लिरनो हाखादों नालाय बेखौ गैया हिसाबै सानना लाबानो जाबाय नोंथांमोना बे दानबाय आं जेनेबा दा जोंहा डाब्लिउनि सिगां मा जायो बिखौ जोङो मोनखाबाय दा बेहायबो आइ दंखायो बेहायबो इउ मोननैबो एखेखामोन नैबेहाय अब्ला जोंहा बेहाय मा फैगोन आइआथ' फैखागोनखा बिनिफ्राय नैबे एमनि उनाव जोंहा गाहायाव मा फैदोंमोन एन फैदोंमोन अब्ला एननि उनाव जोंहा मा जायो लोगोफोर अ जागोन ना जाया अ जायो बिनि उनावहाय टिनि उनावहाय जोंहा मा जायो इउ जागोन ना जायो ओमफ्राय इआरआथ' एखेखा इआरआबो एखे फैगोन अब्ला जोंहा एन्सारखौ मोनखाबाय जोंहा अबे मोनसे अपसना नैबे बि नाम्बार अपसना कारेक्ट एन्सार जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना एसेबाबो बुजिनो मोन्दों होननानै जुदि नोंथांमोना एसे माने बुजिनायाव एसे गोब्राब मोन्दोंबा नोंथांमोना भिडिअखौ रिपिट खालामनानै नायनो हागोन दा बेनिफ्राय नैबे फैदो जोंहा 2 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै इफ हार्ड इज कोडेड एस 1357 and soft is coded as 2468 what do the figures 21448 stand for दा बेहाय सोंदों नै बेहाय बुंदों आरो जुदि हार्डखौ जोङो मा हिसाबै लिरनो हायोबा 1357 लिरनो हायोबा आरो बेजों लोगोसेनो जोंहा नै सफ्टखौ जों मा हिसाबै लिरनो हायोबा 2468 लिरनो हायोबा अब्ला नैबे नाम्बारखौ लानानै जों मा वर्ड लिरनो हागोन बेखौ बेहाय बुंदों आरो लोगोफोर दा बे नोंथांमोना नायबानो जाबाय कुइसना बेबायदि एखे थानोबो हागौ थायाबो जानो हागौ नाथायबा नोंथांमोनाथ' एसेबाबो बुजिनो मोनगोन आं बेखौ नोंथांमोनसिम हास्थायो आरो नोंथांमोना एसेबाबो बुजिनो मोनगोन दा बे नोंथांमोना मा खालाम नैबे हार्डखौ गाहायाव लिरदो बिनिफ्राय नैबे वर्डखौ गाहायाव लिरबानो जाबाय हार्डखौ बेहाय लिरबाय बिनिफ्राय नैबे वर्डखौ बिनि गाहायाव लिरदो सफ्टखौ बेखौ लिरबाय बेहाय लिरबाय बिनिफ्राय बिनि माना बेसेबां जेनेबा माबाया बे सफ्टखौ जों मा हिसाबै लिरनो हायो बेखौ लिरनो हायो दा बेखौ लिरबानो जाबाय दानि बिनिखौ लिरथारनांला नोंथांमोना एक्सप्लेनेसन होनाय दंखायो जेरै नोंथांमोना नायनो हागोन ने आं बेहाय नोंथांमोनाव 1 लिरना होदों आरो जेनेबा माने मोनसे लिरना होदों सरि जेरै हार्ड बानामाव जोंहा मा जायो एच ए आर डि बेथ' जोंहा बे माबायावनो दंखायो कुइसनावनो दंखायो दा बिनिफ्राय मानखौबोथ' होना दोनखादोंमोन दा लोगोफोर जोंहा हार्डनि मानखौ मा हिसाबै लानो हायो जेनेबा हार्डखौ जोङो मा लिरनो हायोनो 1357 अब्ला एचनि माना मा जाखो जोंहा लोगोफोर 1 जाबाय एनि माना जोंहा मा जाखो 3 जाबाय आरनि माना मा जाखो 5 जाबाय डिनि माना जोंहा मा जाखो 7 जाबाय थिग बेबायदिनो जों सफ्टखौ मा हिसाबै लिरनो हायो 2468 अब्ला जोंहा एसनि माना मा जाखो 2 जाबाय ना अनि माना मा जाखो 4 जाबाय एफनि माना जोंहा मा जाखो 6 जाबाय
t नि माना मा जाखो जोंहा 8 जाबाय दा बेखौ जोङो नैबे लिरजोबबाय दे लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन ने बेखौ आङो बेहाय लिरजोबबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना नायदो नै लोगोफोर s खौ जोङो मा हिसाबै लिरनो हादोंमोन s खौ जों मा लिरनो हादोंमोन बे s आ मामोनलाय जोंहा 2 लिरनो हादोंमोन दा बेनिखायनो बे 2 आ जोंहा मा जागोन अब्ला s जागोन ना जाया नाथायबा जोंहा अपसनावथ' s आ दंखाजोबो नोंथांमोना नायबानो जाबाय बेहायबो दं एहायबो दं अपसनाव गासिबो s दंजोबो दा बेनिखायनो माखौ नागिरदो जाना जोंहा 1 खौ जों मा लिरनो हादोंमोनलाय नैबे 1 आ ओट्स नंगौना नङा ओट्समोन दा नाथायबा अपसनावबो जोंहा ओट्स दंखाजोबो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दानिया फैदोलाय जोंहा 444 खौ जोङो मा लिरनो हादोंमोनलाय लोगोफोर नैबे 4 आ अ अब्ला जोंहा अ आ खैथा जागोन मोनथाम जागोन नोंथांमोना नागिरदो अ मोनथाम गोनाङा बहा दं नैबेखौ नायबाय सरि लोगोफोर नैबे मोनसे मिस्टेक जादों दै नैबे 4 आ मोनसे खम दै नैबे 4 मोनसे खम दा मोननै 4 दङ दा 4 आ जोंहा 4 खौ जोङो मा लिरनायमोन नैबे 4 खौ अ लिरनो हायो दा बेनिखायनो बहा दं बे अ आ गासिबावबो दंजोबो अ आ दा बेनिफ्राय जोंहा लास्ट वर्डखौ नागिरनांसिगोन 8 खौ जों मा लिरनो हायो नैबे 8 मोना सफ्ट t खौ लिरनो हायो जों 8 अब्ला नोंथांमोना नायदो गाहायनि बबे अपसनाव t दङ जोंहा नैबे अपसन नाम्बार d आव दङ अब्ला कारेक्ट एन्सार जोंहा नैबे सुदा जाबाय अपसन नाम्बार d आ आसा खालामो नोंथांमोना एसेबाबो बुजिनो मोनदों होननानै माबाफोर जेनेबा बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामहरनो हागोन दानिया फैदो जोंहा नै 3 नाम्बाराबो एखे दै लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय माद्रासखौ जोङो नैबे NBESBT हिसाबै लिरनो हायोबा अब्ला जों बम्बेखौ मा हिसाबै गाहायनि बबे हिसाबै लिरनो हागोन माने बम्बेखौ जों मा लिरनो हागोन बेखौ बहाय बुंदों लोगोफोर दा बे माद्रासखौ नोंथांमोना मा खालामदो गोजौआव लिरग्रोदो नैबेखौ बिनि क'डखौ गाहायाव लिरबानो जाबाय दा बेखौ बम्बेनि क'डआ मा जागोन बेखौ जों दायो मिथिथ'वा नैबेखौ नायबानो जाबाय जेरै एमनि उनावहाय जोंहा मा जायो लोगोफोर एन जागोन ना जाया बिनि माद्रासनि क'डआ नैबेनि दे लोगोफोर आं बेखौनो एसे गिबियावनो बुजायग्रोगोन बिनिफ्रायसो नैबेनि क'डखौ दिहुनगोन एमनि उनाव जोंहा मा जायो एन जायो एनि उनाव मा जायो जोंहा बि जायो डिनि उनाव मा जायो जोंहा इ जायो आरनि उनाव एस जायो एनि उनाव मा जायो बि जायो एसनि उनाव मा जायो जोंहा t जायो अब्लाथ' नोंथांमोना हमनो हाखाबाय बियो बोरै फैदों माद्रासखौ जोङो माबायदि क'ड हिसाबै लिरदों बेखौ नोंथांमोना बुजिनो हाखाबाय अब्ला जोंहा बेयो इजि जाखाबाय बिनि उनावहाय जोंहा मा जायो c जायो अनि उनावहाय जोंहा मा फैगोन होबा मा फैगोन p फैगोन एमनि उनावहाय जोंहा मा फैगोन एन फैगोन बिनि उनावहाय मा फैगोन c फैगोन एनि उनावहाय जोंहा मा फैगोन बि फैगोन वाइनि उनाव मा फैगोन जोंहा जेड फैगोन अब्ला जोंहा एन्सारा बबे मोनसेया जाखो लोगोफोर अब्ला जोंहा बबे मोनसे अपसना कारेक्ट जाखो नैबे अपसन नाम्बार बि आ कारेक्ट जागोना जायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय सिपिएन मोनबाय जोङो सिबिजेड अपसन नाम्बार बि आ लोगोफोर जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार आसा खालामो एसेबाबो बुजिदों होननानै मैया नैबे मोनसे बेबायदि कुइसनखौ आं होखांखाबायमोन अब्लाबो आं माखासे कुइसनखौ लाबावनाय जादों आसा खालामो नोंथांमोना जाहाथे बुजिनो हायो बिनि थाखाय आं माने रिपिटेसन हिसाबै माखासे कुइसनफोरखौ लाबोनाय जादों एखे नङा आरो कुइसना अब्लाबो जोंहा माने दिहुननायफोरा एखे जेरै नोंथांमोना कुइसनखौ नायदोनै बेहाय QAR दङ RAS दङ SAT दङ TAU दङ नोंथांमोना बेहाय नायोबा हमनो हागोन गासिबो हांखोआव नैबे मोनथामाव माने गेजेराव गासिबावबो ए दङ ना नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ नै बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ फरायबानो जाबाय किउनि उनाव जोंहा मा जायो लोगोफोर आर जागोन ना जाया दा बे आरआ उनावमोन ना दानिया बे आरआ बहा फैलायखो सिगाङाव फैलायबाय आरनि उनाव जोंहा मा जायो लोगोफोर एस जायोना दा बे एसआ बेहाय फैलायबाय दा बे एसआ लास्टआवमोन दा लास्टनिया मायाव फैलायखो बे मोनसे हांखोआव बे मोनसे वर्डआव मा फैलायखो जोंहा सिगाङाव फैलायबाय दा एसनि उनाव जोंहा मा जायो लोगोफोर टिआ बे लास्टआवमोन दा लास्टनि वर्डखौ टिखौ जोङो सिगाङाव लाबोलायबाय बिनिफ्राय टिनि उनाव जोंहा मा जायो इउआ बे लास्टआवमोन दा लास्टआ बे बहा फैगोन दाना सिगाङाव फैगोन ना फैया इउआ बेहाय फैलायबाय गेजेरावथ' एआनो गोजाखाना बेहायबो अब्लाथ' जोंहा बे एआथ' फैखानांगोनखा दा बेनिफ्राय इउनि उनाव जोंहा मा जायो लोगोफोर बि जागोन ना जाया अब्ला जोंहा एन्सारा बबे मोनसेया जाखो अपसन नाम्बार एआ जोंहा कारेक्ट एन्सार इउआइबिआ जोंहा कारेक्ट एन्सार जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो बुजिदों होननानै दानिया फैदो लोगोफोर जोंहा 12 नाम्बार सोंथियाबो एखेयानो नाथायबा एसे बेलेग आरो नोंथांमोना नायबानो जाबाय ने फरायनानै QPO दङ NML दङ KGI दङ बेहाय ब्रेक लांदां जायगा दा बेहाय जोङो एन्सारखौ नागिरनांगौ EDC बेखौ नोंथांमोना एसे लजिक बाहायलाय दिमागखौ एसे नोंथांमोना बाहायनांगोन बेखौ नोंथांमोना ओरैजाय फरायलाङोबा बे लाइननि थाङाखै दै उल्था फरायलाय नोंथांमोना CDE IJK LMN OPQ उल्थायै फैगोन ना फैयाखै लोगोफोर उल्थायै फैगासिनो दङ दा बेहाय जोंहाबो एन्साराबो होमबा उल्थायै फैनाय जानांगोन दे FGH बे कारेक्ट एन्सार नंगौना नङा साननानै नायलाय नोंथांमोना FGH बे कारेक्ट एन्सार नंगौना नङा नंगौ बेखौ मात्र उल्थाल' लिरना होदों FGH एखे जाबाय दा जोंहा अबे मोनसे कारेक्ट एन्सार जागोन लोगोफोर नैबे मोनसेया कारेक्ट एन्सार जाबाय दे लोगोफोर नैबे
HCF आ सानना ला एसे गोसोआव लानांगोन दै एसे आन्दायनो हागौ नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ रिपिट खालामनानै नायबाय थानाया एसे मोजां जागोन एबा नोंथांमोना प्रेक्टिस खालामनाया मोजां जागोन दानिया फैदो लोगोफोर जोंहा 6 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै नोंथांमोना नायनो हागोन नै कुइसनखौ आं बेखौ फरायलायला दा बेबायदि कुइसन नुयोबा नोंथांमोना एग्जामाव मा खालामनांगोन बेहाय खैथा सेन्टेन्स दङ खैथा वर्ड दङ बेखौ नोंथांमोना साननो नांगोन दै आं जेरै साननोसै बेहाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 था दङ बै 18 था जोंहा बेहाय गासै वर्ड दङ दा 18 खौ जोङो माजों राननो हायो लोगोफोर 6 जों राननो हायो 6 सानजाब 3 जोंहा बेसेबां 18 जायो 6 सानजाब 3 जोंहा बेसेबां मोननो 18 मोननो हायो अब्ला नोंथांमोना मा खालाम 6 था बाहागो रानलाय 1 2 3 4 5 6 नैबे लांदां जायगासिम मोनसे 6 जाबाय दानिया ए निफ्राय सानदोलाय 1 2 3 4 5 6 नैबे सि सिमाव जोंहा मा जाखो मोनसे खथा जालायबाय 6 था दानिया बिथिंबो खैथा थागोन होनबा 6 थाया थाखागोन दा बे नोंथांमोना खथा आलदायनाय दै बेबायदि कुइसन नुयोबाथाय बे सार्कोल दै लोगोफोर बेनो गिदिंफिनबाय थागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दा बेहाय नोंथांमोना नैबे लास्टनिखौ नायबा नुनो मोनगोन सरि नैबे गेजेरनिखौ नायबा नुनो मोनगोन इया खैथा जानांगौ मोननै जानांगौ अब्लाथ' जोंहा फार्स्टनियाव इयाथ' मोनसेल' अब्ला जोंहा बे फार्स्टनियाव मा फैगोन इयाथ' फैखागोन दानिया नायदो नोंथांमोना सिया मोननै नंगौना नङा लोगोफोर बे बि बिनि उनावथ' मा दङ जोंहा बिया मोननै जानांगौ दे लोगोफोर नाथायबा जोंहा बे सिगांनि नैबे लांदां जायगाखौसो नायग्रोनांगौ दा जोंहा मा जाना दं सिया मोननै अब्लाथ' जोंहा एन्सारा बेहाय सि फैखानांगोन दानिया बेबो बिसिमा जोब्बाय ए बि नैबेसिम फैबाय दे दानिया नाथायबा बियाथ' बि मोननै अब्लाबो जोंहा मा फैनांगोन बेहाय बिया मोननै फैखानांगोन दै नैबेहायबो मोननै दंखायो बिया दा बेनिखायनो बेहाय बिया फैलायबाय दानिया जोंहा एयाथ' मोनसेल' जाना दं नाथायबा जोंहा बेहायबो मोननै जाखाबाय बेहायबो ए मोनबाय दोङो बेहायबोथ' मोननै दंखायो बेहायबो मोननै जानांगोन अब्ला जोंहा बेहाय मा फैगोन ए फैगोन दानिया अपसनखौ नायदो नोंथांमोना बबे मोनसे अपसना जोंहा कारेक्ट जाखो होमबा ए सि बिया अपसन नाम्बार बिया जोंहा कारेक्ट एन्सार दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना एसेबाबो बुजिनो हादों होननानै नोंथांमोना एसे बुजिनो नाजाबानो जाबाय भिडिअखौ डाबल नायफिननानै